Hello friends, this is Raman. Welcome to my Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा Raman Technical Bodo YouTube channel आं नोंथांखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअ आं मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट टपिक्सनि बागै सावरायगोन आरो नोंथांनो दिन्थिनानै होगोन। आरो बे टपिकनि मुङानो जाहैबाय ग्रीन स्क्रीन एडिटिं। नंगौ लोगो, नोंथाङा थारखौनो खोनादों। दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन गंसे कम्पिउटाराव जोङो फिल्मोरा होननाय सफ्टवेयरनि जोहै जोङो माबोरै जोंनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ जोङो सोलायनो हायो बेनि बागै नोंथांनो आङो डिटेल्सै फोरमायनानै होगोन। भिडिअखौ जोबजासिम नाय, भिडिअखौ स्किप दा खालाम। ग्रीन स्क्रीन एडिटिंआ जाहैबाय मोनसे रोखोमनि टेकनिक, जाय टेकनिकनि जोहै नोंथाङा नोंथांनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ नोंथांनि गोसो बायदियै सोलायनानै होनो हायो। बे खामानिखौ मावफुंनो थाखाय नोंथांनो कम्पिउटाराव मोनसे सफ्टवेयरनि गोनांथि जागोन। बे सफ्टवेयरनि मुङानो जाहैबाय फिल्मोरा। नोंथाङा बेखौ इन्टारनेटआव थांनानै गिबियावनो डाउनलड आरो इनस्टल खालामनानै लाग्रोनांगोन। नैथि खोथाया जाहैबाय नोंथाङा भिडिअखौ शुट खालामनाय समाव नोंथांनि बेकग्राउन्डखौ जेब्लाबो ग्रीन कालारनि लाखिनो नांगोन। ग्रीन कालार लाखिनो नांगोन जाहोना बेनो, ग्रीन कालारा जाहैबाय बयनिख्रुइबो इजिलि रिमुभ खालामनो हानाय कालार। बेखायनो लोगोफोर, हलिउड आरो बलिउडफोराव जोङो भिडिअफोरखौ जेब्लाबो ग्रीन कालारनि बेकग्राउन्डजों शुट खालामनाय जों नुनो मोनो। लोगोफोर, जागायनायनि आगोल नोंथांनो आं फोरमायनो नागिरो, नोंथाङा जुदि आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब सोदोबाव थुनानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। फैदो लोगोफोर, जों जागायदोनि। लेट्स गेट स्टार्टेड। गिबियावनो जोङो फिल्मोरा अपेन खालामगोन। अब्ला नैबे नुनो मोनदों नोंथाङा, बे जाबाय फिल्मोरा। आं बेवहाय क्लिक खालामनानै होबाय। अब्ला बे जाबाय फिल्मोरा। नोंथाङा जुदि दासिमबो बेखौ नोंथांनि कम्पिउटार सिस्टेमाव इनस्टल खालामनानै लायाखैबा अब्ला नोंथाङा बेखौ नेटनिफ्राय डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनानै ला। दानिया नोंथाङा बेवहाय फुल पिक्चार मडआव क्लिक खालामनानै होगोन। अब्ला बे जाहैबाय फिल्मोरानि इन्टारफेस। जोबोद सिम्पल, नोंथाङा जेबो गिनो नाङा। गिबियावनो आं नोंथांनो फिल्मोरानि इन्ट्रडक्सनखौ होग्रोनि। नोंथाङा नुनो मोननाय नैबे एरियाखौ मेडिया लाइब्रेरि बुङो। नोंथाङा जायखिजाया भिडिअ इम्पर्ट खालामोब्ला बेवहाय गासैबो नुजाजोबो। बेनि सिङाव नोंथाङा नुनो मोनदों नैबे एरियाया जाहैबाय टाइमलाइन आरो बेनि नैबे आगदा खनायाव नुनो मोननाय एरियानो जाहैबाय प्रिभिउ पेनेल। अब्ला जोङो गिबियावनो बै भिडिअखौ नैबेवहाय इम्पर्ट खालामगोन, जाय भिडिअनि बेकग्राउन्डखौ जोङो बेवहाय सोलायनो नांगौ। बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा नैबे इम्पर्ट मेडिया फाइल हियार बेवहाय नोंथाङा थुना होनानैबो नोंथांनि भिडिअखौ इम्पर्ट खालामनो हागोन। एबा नोंथाङा नैबे इम्पर्ट सोदोब लिरनाय नुदों, बेवहाय थुनानैबो नोंथाङा नैबे इम्पर्ट मेडिया फाइल्सआव नोंथाङा थांनानै नोंथांनि भिडिअखौ इम्पर्ट खालामनो हायो। दानिया जोङो भिडिअखौ इम्पर्ट खालामनो थाखाय नैबेयाव थुनानै होगोन। आङो नैबे मोनसे भिडिअनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो नागिरदों। आं बेखायनो बेखौ सिलेक्ट खालामनानै सिङाव अपेन थुनानै होबाय। दानिया आं बेवहाय मोनसे बेकग्राउन्डबो इम्पर्ट खालामनानै लागोन। बेनि थाखाय आं नैबे इम्पर्ट अप्सनाव थुनानै होबाय। बेनि उनाव इम्पर्ट मेडिया फाइल्सआव थांबाय। बेवहाय आंनिया मोनसे बेकग्राउन्ड दङ, जाय बेकग्राउन्डखौ आङो फ्राय बाहायो आंनि भिडिअफोराव। बे जाहैबाय नैबे बेकग्राउन्ड। बे बेकग्राउन्डखौ आङो सिलेक्ट खालामबाय, खालामनानै नैबे अपेन अप्सनाव थुनानै होबाय। अब्ला नुनो मोनबाय जोङो मा खालामबाय, भिडिअ आरो जोंनि बेकग्राउन्डखौ जोङो जोंनि मेडिया लाइब्रेरियाव बेबायदि लानानै फैबाय। दानिया नोंथाङा मोनसे गोसो होनो गोनां खोथाया जाहैबाय, नैबे टाइम लाइनाव नोंथाङा मोजाङै नोजोर होयोबा नुनो मोनगोन गिबि मोननाया जाहैबाय, बे जाबाय भिडिअनि टाइम लाइन। नोंथाङा नैबे गिबि टाइम लाइनावबो भिडिअखौ होनो हायो आरो नैबे नैथि टाइम लाइनावबो नोंथाङा भिडिअखौ होनो हायो। नाथाय जेब्ला नोंथाङा मोनसे भिडिअनि बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामगोन अब्ला नोंथाङा नैबे नैथि टाइम लाइनावसो नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ बेवहाय लानानै फैनांगोन। अब्ला नैबे गिबि जिथु टाइम लाइन, बेवहाय नोंथाङा जाय बेकग्राउन्डखौ होनो नागिरदों नोंथाङा बेखौ बेवहाय होनो हायो। आं नोंथांनो दिनै मोननै रोखोमै जोङो जोंनि बेकग्राउन्डखौ होनायखौ आं सिखायगोन। गिबियावनो आं नोंथांनो फोरोंगोन जे फिल्मोरायाव थाखानाय सिम्पल कालारखौ जों माबोरैहाय बेकग्राउन्डनि कालार हिसाबै बाहायनो हायो। दा नोंथाङा नैबे नुनो मोनदों आगसिनि गोजौ खनायाव खायसे अप्सनफोर नुदों। नैबे सिम्पल कालार होननाय अप्सनाव नोंथाङा थुनानै हो। थुना होनाय लोगो लोगोनो नोंथांनिया बेबायदि खायसे कालारनि अप्सन ओंखारगोन। दानिया नोंथाङा बेनि जायखिजाया कालार मोनसेखौ सायख'नानै नोंथाङा नोंथांनि भिडिअनि बेकग्राउन्डआव होनो हायो। जुदि नोंथाङा नैबे गोसोमखौ होनो लुगैयोब्ला गोसोमखौ नैबेयाव प्लास सिम्बलाव क्लिक खालामना
होबानो जाबाय बा नोंथाङा जुदि नैबे गुफुर कालारखौ होनो लुगैयो अब्ला नैबे प्लास सिम्बलाव थुनानै नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। हमनानै लाबाय आं नैबे गोसोम कालारखौ आङो बेकग्राउन्ड हिसाबै सायख'नो नागिरदों बेखायनो नैबे गोसोमनि कालाराव आङो बेबायदि कार्सरखौ दोनगोन बेनि उनाव प्लास सिम्बलाव थुनानै होगोन। थुनाय लोगो लोगोनो नुनो मोनदों नैबे जोंनि नैबे फार्स्ट टाइम लाइनाव बे कालारा बेबायदिहाय फैबाय। दानिया जों मा खालामगोन नैथि नैबे टाइम लाइनाव जोंनि बै भिडिअखौ लानानै फैगोन जाय भिडिअनि जों बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो नांगोन। दा बेनि थाखाय नोंथाङा मा खालामगोन नैबे अप्सननि फार्स्ट जिथु माइ एलबाम अप्सन दङ बेवहाय नोंथाङा थुनानै हो। दा थुनानै होयोब्ला दहायनि जोङो इम्पर्ट खालामनानै लानाय भिडिअखौ नैबेयाव नुनो मोनो। नैबे भिडिअखौ आङो नैबे सेकेन्ड टाइम लाइनाव लानानै फैगोन। दा बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा भिडिअनि सायाव कार्सरखौ नैजा साइडखि दोनगोन। दोननानै नोंथाङा बेखौ लेफ्ट क्लिक थाबना लानानै बेखौ बेबायदि ड्रेग खालामना हो नोंथाङा बोनानै हो। बोनानै मा खालामगोन नोंथाङा नैबे नैथि टाइम लाइनाव बे भिडिअखौ बेबायदिहाय एंगारना होगोन। अके दानिया मोनसे नोजोर गोनां खोथाया जाबाय नोंथांनि भिडिअआ नैबेनिफ्राय नोंथांनिया नैबेसिम एसेबां गोलाव। अब्ला नोंथाङा नोंथांनि नैबे बेकग्राउन्ड जिथु कालार बे कालारखौबो नोंथाङा नैसेबां गोलाव खालामनांगोन। बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा नैबेखौ सिलेक्ट खालामना लागोन। थ' बेबायदि सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा कार्सरखौ बेबायदि दोनगोन। अब्ला नै नुनो मोनदों नोंथाङा आइ बायदि आखर ओंखारदो बेनि नोंथाङा लेफ्ट क्लिकखौ बेबायदि थुनानै बेबायदि बोफ्लावनानै होगोन। अब्ला नोंथाङा नुनो मोनबाय नोंथांनि नैबे बेकग्राउन्डनि कालारनि लेंथआ भिडिअनि लेंथ सेबां जाहैबाय। अब्ला दानिया जों मा खालामगोन दानिया जोङो नैबे नैथि टाइम लाइनाव थानाय नैबे भिडिअखौ सिलेक्ट क्लिक खालामनानै लागोन। दानिया जों मा खालामगोन बेवहाय नोंथांनि कार्सरखौ बेबायदि दोनगोन। दोननायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन बेखौ राइट क्लिक थुनानै हो। जेब्ला राइट क्लिक थुनानै होगोन अब्ला नोंथाङा बेयाव खायसे माखासे अपसन नुनो मोनगोन। बे अपसननि मादाव नोंथाङा नैबे ग्रीन स्क्रिन अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथांनो बेबायदि खायसे अपसन ओंखारगोन। दानिया नोंथाङा बेवहाय मा खालामगोन नैबे गुफुर हांखोजों लिरनाय मेक पार्टस अफ द क्लिप ट्रान्सपारेन्ट नैबेखौ नोंथाङा चेक मार्क खालामनानै होगोन। बेबायदि चेक मार्क खालामनानै होबाय। बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन नोंथांनि कार्सरखौ नोंथांनि नैबे भिडिअ बेबायदि लाना फैगोन। अब्ला नुनो मोनदों नोंथांनि कार्सरा पेन बादि टुलाव सोलायबाय। दानिया नोंथाङा बेवहाय खनसे लेफ्ट क्लिक थुनानै हो। अब्ला नुनो मोनदों नोंथांनि कालारा बेबायदि सोलायदों। एगेन नोंथाङा सिङाव लाबोनानै खनसे क्लिक खालामना होबावगोन। अब्ला नुनो मोनबाय टटेलि ग्रीन कालारा गैया जानानै एसे ब्लेक हां जादों। दानिया नेक्स्ट खामानिया जाहैबाय नोंथाङा नैबे सिङाव इन्टेन्सिटि लेभेल नुनो मोनदों। नोंथाङा नैबे गोसोमै स्लाइड बार नुनो मोनदों। अब्ला नोंथाङा बेवहाय कार्सरखौ दोननानै बेखौ लेफ्ट क्लिक थाबना नोंथाङा बेबायदि इन्टेन्सिटि लेभेलखौ बेबायदि बाराय। नोंथाङा मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि नोंथाङा बेखौ 19 नि बारा होनो नाङा। अब्ला आं बेखौ बेबायदि 19 आव दोनबाय। दोनखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन नैबे सिंथारनि अपसनाव नैबेयाव फैना नोंथाङा नैबे अके अपसनखौ थुनानै होगोन। अब्ला नुनो मोनबाय जोंनि नैबे बेकग्राउन्डनि कालारा मा जालांखो जोंनिया सोलायलांबाय। थ' दानिया जोङो नायनो हागौ बेखौ प्ले खालामनानै नायगोन जोंनिया जाना जामारखो। अब्ला प्ले खालामनो थाखाय नोंथाङा नैबे प्ले अपसनाव थुनानै अब्ला नुनो मोनदों नोंथाङा नैबे जोंनि बेकग्राउन्ड कालारा माबा बेबायदिहाय सोलायबाय। थ' बे जाहैबाय जोंनिया मोनसे रोखोमनि कालार चेन्ज खालामनायनि अपसन। आरो बेवहाय जों मा खालामदों जोंनि फिल्म मदाव थाखानाय कालारफोरखौ जोङो बेवहाय बेकग्राउन्ड हिसाबै होदों। दानिया जुदि नोंथाङा बे फिल्म मदाव थानाय कालारफोरखौ जुदि नोंथाङा लुबैयाखै होनो अब्ला नोंथाङा जुदि नोंथांनि गुबुन आलादा मोनसे बेकग्राउन्ड होनो लुगैयो अब्ला नोंथाङा बेखौबो खालामनो हायो। बेबायदि खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन नोंथांनि नैबे बेकग्राउन्ड कालार आरो नैबे भिडिअखौ नोंथाङा गासैखौबो बेबायदि सिलेक्ट खालामनानै लागोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे डिलिट अपसन नुनो मोनदों बेवहाय थुनानै डिलिट खालामना। दानिया जोङो गोदानै खालामफिनगोन। थ' एबार आङो आंनि नैबे बेकग्राउन्ड कालार नैबेखौ होनो लुगैदों बेखायनो आङो बेखौ बेबायदि सिलेक्ट खालाम। बेबायदि थुनाय लोगो लोगोनो अब्ला बेयो गिबि भिडिअ टाइम लाइनाव बेबायदि फैबाय। दानिया आं मा खालामगोन नैथि टाइम लाइनाव आंनि नैबे बेकग्राउन्ड चेन्ज खालामनो गोनां भिडिअखौ बेबायदि लेफ्ट क्लिक थाबनानै बेबायदि ड्रेग खालामनानै लाना फैगोन आरो बेनि उनाव बेवहाय एंगारनानै होगोन। अब्ला जोंनिया जोंनि भिडिअआ नैथि टाइम लाइनाव फैबाय। दानिया जों मा खालामगोन नैबे जोंनि बेकग्राउन्ड कालार बे बेकग्राउन्ड कालारखौबो जोङो भिडिअआ जेसेबां गोलाव एसेबां जों बेखौ बोफ्लावना लानो नांगोन। बेनि थाखाय जों मा खालामगोन बेवहाय सिलेक्ट खालामनानै लागोन। बेनि उनाव कार्सरखौ बेबायदि दोनगोन। दोनोब्ला बेवहाय नोंथाङा नुनो मोनदों आइ हांखो बादि नुजादों कार्सरा। दानिया बेखौ लेफ्ट क्लिकजों बेबायदि थुथाबनानै नोंथाङा बेबायदिहाय बोफ्लावनानै लाना थांबाय था। अब्ला नुनो मोनबाय नोंथाङा जोंनि कालारनि लेंथआबो जोंनि भिडिअनि लेंथनि समान जाबाय। दानिया जों मा खालामगोन बेखौ जोङो स्टार्टिंनिफ्राय लाबोफिनगोन। अके दानिया जों मा खालामगोन सिंनि जोंनि भिडिअखौ सिलेक्ट खालामनानै लागोन। सिलेक्ट खालामनो थाखाय नोंथाङा बेहाय क्लिक खालामबानो जाबाय। बेनि उनाव जों मा खालामगोन कार्सनखौ बेनि सायाव दोननानै जोङो राइट क्लिक खालामगोन। राइट क्लिक खालामबा दहायनि बादि जोंनिया बेबायदि अपसन ओंखारबाय। दा बे अपसनफोरनि मादाव नोंथाङा नैबे ग्रीन स्क्रिन अपसनाव थुनानै होगोन। अब्ला जोंनिया बेबायदि अपसन ओंखारगोन। दानिया नोंथाङा मा खालामगोन नैबे मेक पार्टस अफ द क्लिप ट्रान्सपारेन्ट बेवहाय नोंथाङा चेक मार्क खालामनानै होगोन। खालामबाय बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन नोंथांनि कार्सरखौ बेबायदि लानानै फैगोन। बेनि उनाव नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होगोन। अब्ला नुनो मोनदों बेबायदिहाय
कालारा अलपमान सोलायलांबाय दानिया जों मा खालामगोन नैबे इन्टेन्सिटी लेभेलखौ एगेन जोङो दहायनि बादि बेबायदि जोङो बारायना जेब्ला बारायनानै होगोन अब्ला गोसोम कालारा गैया जानानै जोंनि बेकग्राउन्ड कालारा बेबायदिहाय नुजागोन नोंथाङा इन्टेन्सिटी लेभेलखौ बारायनायाव सांग्रां जा मानो होनब्ला बाराद्राय इन्टेन्सिटी लेभेलखौ नोंथाङा बारायोब्ला नोंथांनि मानसिनि फट'आ बेयो गोमालांगोन बेखायनो नोंथाङा बेखौ सांग्रां जा अब्ला आं बेवहाय बेसेबां 27 होबाय दानिया जों मा खालामगोन सिङाव थानाय नैबे अपसन अके अपसनाव थुनानै होनाय लोगो लोगोनो मा जाबाय जोंनि नैबे बेकग्राउन्डआ चेन्ज जाबाय दानिया जों मा खालामगोन बेखौ जों जागोन ना जामाराखै नैबे प्ले अपसनाव थुनानै नायनो हायो अब्ला आं बेबायदि थुनानै नायबाय अके जोंनि अब्ला मा नुनो मोनखो जोंनि बेकग्राउन्डखौ जोङो जोबोद इजिलि बेबायदिनो जों सोलायबाय दानिया नोंथाङा मा खालामगोन बे भिडिअखौ नोंथाङा एक्सपर्ट खालामनो थाखाय नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों नैबे एक्सपर्टआव नोंथाङा बेबायदि थुनानै होबाय दानिया नोंथांनियाव बेबायदि पपआप मेनु ओंखारबाय दानिया नोंथाङा बेवहाय मोनसे खोथाखौ नोजोर लाखि नैबे आगसिथिंजाय माखासे अपसन नुनो मोनदों बेवहाय बेबायदि माखासे अपसन नुनो मोनदों नैबे नुदों नोंथाङा MP3 बेनि उनाव नैबे नोंथाङा नुदोंमोन MP4 जिहेतु नोंथाङा बे भिडिअखौ कन्भार्ट खालामगोन नालाय थ' बेखायनो जेब्लाबो गोसोआव लाखियो नोंथाङा नैबे MP4 अपसनखौ नोंथाङा सेलेक्ट खालाम बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव दङ सेभ टु लकेसन बेवहाय नोंथांनि लकेसनखौ नोंथाङा सायख'नायगोन नोंथाङा D लकेसनाव दोननो ना C लकेसनाव दोननो बा E लकेसनाव दोननो बेवहाय नोंथाङा बेखौ चुज खालामनो हायो बेनि उनाव नोंथाङा नैबे भिडिअनि नैबे मुंखौबो नोंथाङा गुबुन मुं दोननोबो हायो नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय बेनि उनाव जों मा खालामगोन नैबे एक्सपर्ट होननाय अपसनाव जोङो थुनानै होब्लानो बे भिडिअआ एक्सपर्ट जानो सुरु खालामो अब्ला आंनि बे भिडिअआ नैबे एक्सपर्ट जानो सुरु खालामबाय थ' आसा खालामो नोंथां आंनि बे भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय जोङो माबोरैहाय गंसे पिसिआव फिल्मरानि जोहै जोङो जोंनि भिडिअनि बेकग्राउन्डखौ जोङो माबोरै चेन्ज खालामनो हायो नोंथाङा जुदि माबा मोनसे बुजि मोननो थालांदोंब्ला अब्ला आंखौ नोंथाङा कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हायो नोंथाङा जुदि माबेबा मोनसे टपिकनि सायाव आंखौ भिडिअ खालामजानो लुगैयोब्ला प्लिज अननानै नोंथाङा कमेन्ट्स बक्सआव लिरनानै हो आं नोंथांनि रिक्वेस्ट बादिनो भिडिअ बानायनो नाजागोन बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि आंनि बे भिडिअखौ गाहाम मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव आरो मस्ट इम्परटेन्टलि नोंथाङा जुदि आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब सोदोबाव थुनानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो जाहाथे नोंथांनिसिम आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसना मोनहैबाय थायो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेबांनो फोजोबबाय उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों थेंक इउ हेभ ए नाइस डे जै आफा बोराइ बाथौनि